Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel TOD really Indian Army release जासिगोन 25 अक्ट'बराव बेनो जाबाय उदालगुरियाव दा बेयाव एडमिट खायसे मोनबाय खायसे मोनाखै थ' खायसे सार्भार डाउन जादों बिनि थाखाय मोनाखै दा फेल देखायगासिनो दङ नोंथांमोना लगिन खालामबा जेबो जिंगासिनो गैया टाइमा गोबां दंबावो स' नोंथांमोना मोनगोन देन बिनिफ्राय इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्सखौ मा लाबोनांगोन रिलि टाइमाव जाय नोंथांमोना लाबोआ हाबनो मोननाय नङा दा बबेखौ लाबोआबा हाबनो मोनानो जों डिटेल्सखौ नायगोन अफिसियेल नटिसनि गेजेरजों दा नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो आरो गोबां साख्रि फैगासिनो दङ फरेस्ट डिपार्टमेन्ट बेनिफ्राय पिडिसिएलआव फैगोन आरो एसएलआरसि रिजाल्टआ मोनथ'वा नोंथांमोना बे अक्ट'बर दानाव मोननायनि चान्सआ दङ नाथाय दासिम जेबो आपडेट गैया दा गोबाव खालामा जोङो क्राइटेरियाखौ नायगोन बेनिफ्राय डकुमेन्ट्सआ मा नांगौ आरो नाङा जों बेखौ डिटेल्सखौ नायगोन दा नैबे रिलिया 25 अक्ट'बराव जागोन आरो उदालगुरियाव दा डिजिअपिएस आसाम पुलिसनि रिलि जाबाय थाग्रा बेयावनो चान्सआ दङ बांसिन मानोना फिल्डआ बेनो साबसिन उदालगुरि हिसाबै बेयाव जानायनि लामायाव दङ देन बेनिफ्राय बेयाव गासैबो नटिसनि फैगोन गासैबो नटिसनि बेखायनो थ' नोंथांमोना जायफ्रा एडमिट डाउनलड खालामाखै लासिनो खालामबाय था गोबां टाइम दङ मोनगोन जेबो जिंगासिनो गैया नाथाय एडमिट गैयाब्ला हाबनो मोननाय नङा बे हले क्लियारखा स' बिनिफ्राय दा रिलिया हौवाफोरना जाग्रोगोन बायदि मानोना सासे बुंदों जे नभेम्बरनि 11आव दङ होननानै एडमिट मोनबाय स' बिनिफ्राय हिन्जावफोरा लास्टआव जानायनि चान्सआव दङ मानोना 30 नभेम्बरसिम एबा 24 नभेम्बरसिम जानायनि चान्सआव दङ दा बबे स्टेटआ जाग्रोगोन नोंथांमोना लासैनो आपडेटखौ मोनलांबाय थागोन स' बिनिफ्राय इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्सआ मा नांगौनो मा नाङा रिलि टाइमाव स' आं नोंथांमोना दिन्थिगोन गासैबो डिटेलखौहाय बाथ्रा जाय एडमिट मोनाखै बे TOD रिलियाव दा मेलावबो थाङो स' नोंथांमोना मेलाव मोनगोन आरो मेलाव मोननानैबो आरो लोगोसे लगइन खालामनानैबो नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन स' बेखायनो मा होनदों मोनसे स्टेटास नायनोब्ला नैबे इन्डियान आर्मिनि वेबसाइटआव बेयाव नोंथांमोना joinindianarmy.nh.in आव नायबाय थानो हायो आरो देन बेनिफ्राय नोंथांमोनाहाय मा होनो बेनो जाबाय नोंथांमोनावहाय इमेलावबो नोंथांमोननि मेलावहायनो सेन्ड खालामगोन होनना बुंदों एडमिट कार्डखौ आरो जेबो जिंगासिनो गैया नोंनि रिलिज डेटनि खाथि नोंनावहाय हरनो हागौ बेखायनो मेलखौहाय चेक खालामबाय था स' बेनिफ्राय बेयाव माखासे क्राइटेरिया पार्सेन्टखौथ' मिथिखायो सेकेन्ड डिभिजन जाथारनांगोन जिडिआव बेनिफ्राय गासिबो साबजेक्टआव 33 बिनाय दङ दा नोंथांमोननि खोथासै जायफ्रानिखि कमान्ड खालामदों रिलि होनो मोनगोन ना मोना बे नोंथांमोननि बाथ्रासै आं जास्ट बेयाव आपडेटसो होयो जे बेयाव जि बिनाय दङ हमना ला गासैयावबो 33 नाम्बार मोननांगोन बेनिफ्राय 45% थाथारनांगोन एसटिफ्राबो स' बेयाव जिडिआव देन बेनिफ्राय ट्रेड्समेनावबो बिनाय दङ गासिबो साबजेक्टआव 33 मोननाय नाथाय पार्सेन्ट नाङा नाथाय जिडि आरो क्लार्कआव पार्सेन्ट नांगौ स' बिनिफ्राय दानिया डकुमेन्ट्सखौ मा नांगौ आरो मा नाङा स' रानिंखौ बुंबाय थाला नोंथांमोनाथ' मिथिखायो आं बेखौ बुंला डकुमेन्ट्सनि सायाव बुंसै बेयाव दा जायफ्रा इन्डियान आर्मि खारो फार्स्टआवनो एडमिट अनलाइन एप्लाइ खालामनाय एडमिट बेखौ नांथारगौ बे गैयाबा हाबनो मोना फट'कपिस 20 नांगोन गोदान लेटेस्टखौ नांगोन मानोना रिलि पास जायोबा लाखियो 20 फट'कपिस लाखियो नेक्स्ट प्रसेसनि थाखाय जेरै हमना ला मेडिकेल बेनिफ्राय एग्जाम बेनिफ्राय क्वालिफिकेसननि गासैखौबो लाबोजोब नों बबे पस्टआव खालामदों 10 पास 8 पास एचएस पास दानिया जायफ्रा अपेनिफ्राय खालामदों नोंथांमोना डिअ एबा बिअनिफ्राय लाबोनांगौनो नोंथांमोना काउन्टार साइन थानाय जानांगौ आरो बेनिफ्राय जोंहा डिटेला जाबाय डमिसाइल सार्टिफिकेट बेखौ नांथारगोन दाना पिआरसि मोना नालाय पिआरसि मोनोबा इडुकेसन पिआरसि मोनो बा डमिसाइलानो जागोन डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय खालामना लाबोथार बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट एसटिपिनि नोंथांमोना लाबोनांगोन जेरावनोखि नोंथांमोना बेखौ मोननाय जाखायो बेखौ नांथारगौ मानोना एसटि हिसाबै ट्राइबेल हिसाबै बेखौ नांगोन देन बेनिफ्राय रिलिजन सार्टिफिकेट बेखौ नांलाया मानोना कास्टआवनो जोंहा थाखायो हिन्दु ख्रिस्टियान थायो नालाय बेनो सोलिगोन जुदि गैयाब्लासो नांगौ आरो दा जोंहा थाखायो जोंहा रिलिजनाव लिरनाय थाखायो बेखौ नांलाया बे एसेबां मेटार खालामा बेनिफ्राय नैबे मेटार खालामगोन स्कुल केरेक्टार सार्टिफिकेटआ बेखौ नांथारगौ बेनो जाबाय जाय 10 पास 8 पास नोंथांमोना लाबोनांगोन स्कुलनिफ्राय आरो जायफ्रा क्लार्कआव खालामदों एचएस लेभेलाव मानोना कलेज जाबाय नालाय कलेजनिफ्राय लाबोनांगोन बे नोंथांमोना केरेक्टार सार्टिफिकेटखौ बेनिफ्राय गावबुरानिफ्रायबो जागोन जेबो नङा बेबो एक्सेप्ट जायोनो बेयाव लिरनाय दङ केरेक्टार सार्टिफिकेटआ नोंथांमोना गावबुरानिफ्रायबो लाना फैनो हायो स' बेनिफ्राय मोनसे बाथ्रा रिलेसनशिपआव जायफ्रा खालामदों नोंथांमोना गाव गावनि रिलेसननि सार्टिफिकेट लाबोनांगोन बेनिफ्राय माखासे डिटेल दंबावो जों नायगोन एनसिसि स्पर्ट्सनि दंबा लाबोजोबथार एक्सट्रा बनास मोनो बेखौ ला नोंथांमोना मोजां मोनगोन स' बेनिफ्राय आनमेरिड सार्टिफिकेट बेखौ नांगोन बेखौहाय नोंथांमोना मा खालामनो हायो जे गावबुरानिफ्राय नोंथांमोना फरवार्डिं मोनसे लाबोनो हायो जे बियो हाबा जायाखै होननानै लिरना हरो जास्ट मोनसे सर्ट फरवार्डिं लिरना हरो बेनो एक्सेप्ट जायो अके स' बेखौ 6 मान्थ्सनि गेजेरावनो जानांगौ आरो माने लेटेस्ट जानांगौ होनना बुंदों गोबाव जानाङा लेटेस्टआ सोलिगोन स' बिनिफ्राय दानिया मेरिट नोंथांमोना जायफ्रा मेरिट पार्सन हिन्जावफोरा प्रेगनेन्ट जानो मोना रानिं खालामनो होआ बेखौ टेस्ट नायगोन स' नोंथांमोना रिपर्टखौ लांनांगौ जानो हागौ थ' बेखौ मोजां नायदो गाइडलाइन्सआव
दानिया आन्दायबाय थायो नोंथांमोना नटारि एफिडेविट खालामनांगौ बेनो जाबाय एपेन्डिक्स D नाम्बार मोनदों फर्म नाम्बार 18 स' खायसेया डमिसाइल खालामबा डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट खालामखायो नाथाय बे एक्सट्रा बे मोनसे फर्मेट दंखायो बे फर्मेटखौ PDF फाइलखौ डाउनलड खालाम डिसक्रिपसनाव दङ फर्म नाम्बार 18 होननानै डाइरेक्ट डाउनलड खालामो बेनिफ्राय जास्ट नटारिनिफ्राय साइन लाना थांनांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन नङाब्ला बेयाव एक्सेप्ट जानाय नङा रेलियावनो हाबनो मोना होननानै बेयाव लिरनाय दंखायो बे बिथांमोननि बाथ्रासै बेखौ नोंथांमोना जायखिजाया प्रिन्ट खालामनानै इन्डियान आर्मियाव लांबानो जाबाय जोंबो सिगां लाङोमोन जास्ट नटारिनि साइन लानानै थांनांगौ अब्लानो नोंथांमोना मोनो बे रुपिस 10 मोनदोंना नन जुडिशियेल स्टाम्प थायो पेपार बेखौ जास्ट डाउनलड खालामनानै नोंथांमोना लानानै थांबानो जायो जास्ट नोंथांमोना डिसि अफिसनिफ्राय बेखौ नटारिनिफ्राय साइन लाना थांनांगौ स' बे क्लियार जाबायना देन बेनिफ्राय पुलिस केरेक्टार सार्टिफिकेट बेयाव बिनाय दङ नाथाय नोंथांमोना एसेबां मेटार खालामा दानिया गावबुरानो जागोन नोंथांमोना नै मोनसे मोनदों सारपान्च होननाय बेनि जाय गावबुरानानो जागोन स' बे नोंथांमोना डिटेलखौ लाबानो जाबाय आरो हायोब्ला पुलिस भेरिफिकेसन नोंथांमोना केरेक्टार सार्टिफिकेट थानायाव बा एसपि अफिसाव इसु खालामो बेखौ लाना थांबानो जाबाय जाहाथे एसेबो थालाङि बायदि गासिबो अके थायोब्ला मोजां जायो आरो देन बेनिफ्राय जोंहा माखासे डिटेला बेनोमोन स' नोंथांमोना जायफ्रा एडमिट मोनाखैनो गोबां कमेन्ट्स खालामदों सानबानि सिगां मेलाव थांगोन नोंथांमोना जुदि थाङाब्ला नोंथांमोना गुवाहाटियाव थांनानै नारेंगि जन थायोना मोनसे आर्मि अफिस रिक्रुटिं अफिसार थायो बेनिफ्राय नोंथांमोना माखासे क्लेरिफिकेसन लाबोनो हायो बिथांमोना मोनसे फरवार्डिं हरो आरो बे सिगांनिफ्रायनो जाबाय थाखायो बेखौ लाना फैनांगौ अब्लानो रेलियाव हाबनो मोनो एसेबां जिंगासिनांगौ गैया एडमिटआ फैगोन नोंथांमोना जिंगासिनांगौ गैया जास्ट रानिं खालामबाय था जेबो नार्भास जानाङा बे खामानिखौ माव जायफ्रा एडमिट मोनथारा अब्ला स' सानबानि सिगां थांनानै नारेंगियाव थांनानै नोंथांमोना बे फरवार्डिंखौ लाना फै क्लेरिफिकेसनखौहाय अब्लानो नोंखौ एन्ट्रि खालामो आरो बे केसा सिगांबो जाबाय थाखायो एडमिट मोनैया माबाफोर जाहोननि थाखाय मोना जायो थ' बेनिफ्राय नैबे फर्म नाम्बार 18आ बेनो बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामना ला डिसक्रिपसनाव दङ दे बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लाबानो जाबाय आरो दा बेयावनो नोंनि नाम बेनिफ्राय माखासे डिटेलखौ होनांगौ आरो बे फर्म नाम्बार 18 खौ जास्ट डिसक्रिपसनाव डाउनलड खालामना ला बेनिफ्राय प्रिन्ट खालामनानै नटारिनि साइन लानानै नोंथांमोना इन्डियान आर्मिनि रेलियाव लांथारनांगोन आरो फट' सिथाबनानै स' बेनिसोमोन दिनैनि आपडेट बेनिफ्राय बेकग्राउन्ड साउन्डआ एसे दावराव जाबाय मानोना गोबां खामानि मावगासिनो दं साइडआव दा जायखिजाया नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय बे खामानिखौ नोंथांमोना मावना लादो